भिडिअ खालामनो पारमिसन गैया नामा? राव गैया ना? सिख्लाफोरनि दखाना फैसा दे Hello guys, welcome back to the channel. Nontonku kembali आंनि Demal Vlog channel आरोबाव मोनसे गोदान भिडिअ गासिबो बनायनो थालायबाय। थ' आं दा नै माबायाव दंफैयो गणेशगुरि खाथियाव। ओमफ्राय जों बिथांजों आंजों फैदो। ओइ हायोब्रा एसे थाबायना माबायदि मोनदो? हो? नायना नोंथांमोना बेयाव गस्ला दखान बायदिसिना दं आरोना। ओमफ्राय जोङो दायो मोनसे जायगायाव थानो। दिनै भिडिअ माबायदि जागोन आं बुंनाया जेसेखि दिन्थिलांनाय एसेखि दिन्थिलांनो नाजागोन आंबो। नोंथांमोना आंजों सिनायलांबाय थागोन नायनो हागोन। नों मायावबा थानो दोनो? हा? मायाव जेनेबा? मा जायगा? एसे जायगा गुवाहाटि जेनेबा ओमफ्राय मा जायगाखौ एसे खोन्थानो हागोन नामा? गणेशगुरि ओमफ्राय नायनो हागोन बिराद सिख्लाफोरबो दङ आरोना जोंनि उनथिंजाय दा बिथाङा सिख्लाफोर नायनो होननानै लिंबोदों आंखौ। ओमफ्राय जोङो दायो बि साइडजों थांगोन साइडजों ओरै थांगोन आरोना। थ' जों माबा मोनसे बायनो थाखाय थांगोन आरोना। बायनो माने एसे बिदिनो नोंथांमोना नायनानै दा बुजिगोन। जों दायो एसे थांसै। माबायदि मोनदों गुवाहाटियाव फैनानै माबाखौ गरमखौ बुंनो नाङा ना बिराद गरम मा बुंनो आरोना। बिराद जामबो जायो गरमबो बिराद जाम जायो बा नाय मालायनि भिडिअ'जोंसो मालायनि मबाइलजोंसो भिडिअ खालामदों आङो। आंनि भिडिअ'आथ' जाला लेग मारिजोब्बाय। नोंथांमोना बेनिखौथ' जेसेबां हायो एसेबां साबस्क्राइब लाइक सेयार खालामनानै आंबो गोदान मबाइल लानो हानाय बायदि बेखायनो नोंथांमोना साबस्क्राइब खालामो। जों दायो बारबाय आरोना। थ' मानसिफोरनि बिराद माबा मोनो आरोना रिएक्सन मोनो मानसिफोरा बिराद नायो। थ' नै जों दायो बिखिसो थांगोन ओमफ्राय बिशाल मार्केटआवबो हाबबोगोन जोङो। माने लाजिनायसो मोनो आरोना। मानि थाखाय लाजिनाय मोनो माने सबनिबो आखायाव मा नुयो मा मबाइल नुयो मा ब्रेन्डनि मबाइल आइफन सबनि आखायाव आइफन गोजा। मारो जोंनाथ' आइफनबो गैया माबो गैया मा खालामनो नङा होमबा गोरिब जिबन दुखिया जिबन। थ' जों दायो बेरायगासिनो बिराद गोबाव उनाव गुवाहाटि सहराव नोंथांमोननो देखायबाय आरोना। बिराद गोबाव जाबायमोन भिडिअ होया मास मोनसेयानो जाबायमोन बुंजायो लोगोफोर। थ' गाज्रि दामोन आं दायो थाब भिडिअ लाबोनो नाजागोन आरोना। थ' नोंथांमोना सापर्टल' खालामबानो जाबाय। थ' मानसि फिरथार थ' दसे जों दा गुवाहाटिनि बिशाल मार्केटआव दंफैयो आरोना लोगोफोर नै नायनो हागोन। बिराद आयना बालायनानै दोनै जोंहाथ' मोखां नायखाबाय एक्टरना बेयो मोखांल' नायो। नायनो हागोन नोंथांमोना बेकग्राउन्ड दंजोबो जथायानो जथा। थ' रेसफोरखौ नायनि बेसे जानाय नायो 349 आरोना इफोर नै 349 इफोर ओमफ्राय बेसे थ' नोंथां मा लानो सानदों? माबाफोर लागोन नामा? गस्लायाथ' इयावथ' सिख्लाफोरनिसो दा आयनायाव नायनि र' नायनो हागोन नोंथांमोना। माबा रुमसो ट्रायल रुम नों खालामगोन नामा ट्रायल? गस्ला मा मडेलनि गस्ला बायगोन नों जेनेबा? एसे डाबल एक्सेल ना एक्सेल? सिम्पोल जों दै गाखोबाय आरोना सिरियाव बेयाव गाखोनो बानानै जों दायो स्टेपजों फैबाय। बेयाव दायो दङ सेंग्राफोरनि नैफोरखौ नाय नै गरमाव गाननो मोजां जागोन नै मोजां जायोब्रा नै बेफोरनो बायबाय मोजाङानो दं। नै मोजां जागोन गाननो गरमाव नोंखौ लानोसै खोमा आङो एटलान्टिकखौ अफार होबाय दं सेल दा मानसि जायो आरोना नै नायनो हागोन बिशाल मार्केट। ओइसो मा दं ओइसो सार्ट नायनि बायगोन दङ मोजां जागोन बेबो दङ इयावबो दं सार्ट दं आरोना मोजां नै लंपेन्टबो दङ वाइट कालारनि दङ ओमफ्राय जिन्स कालार ओमफ्राय
नों बायमारगोन नामा हा नै बिदिखौ बायबाय बिदिखौ मोजां नुयोथ' फन सिकिउरिटि बायदि वाइटआ गाबोन लेथ्रा जागोन आरो बायगोन ना बाया नोंथ' ओरैनो लिंना लाबोदोंमोन आंखौ ओमफ्राय नोङो माबासो लानो फैदो आलु बस्था गाज्रि मोना दै बेफोर ज' खालामबाय एसे 99 नै बिथाङा 99 नि नागिरगासिनो गस्ला दाबो मोननो थाखाय नांगौ नामा गोजाननिफ्राय लानांगौरा मा लानो सानदों इखौलाय मा नांगौ नोंलाय जारला जाबायलै होनदो फै थ' आं माबा साइज नायदोंमोन डाबल एक्सेल साइज मोनासै ओमफ्राय लानाय जायासै नोंनि गोसोथोनायनो मोनबेसे नांगौ बायना लांबानो जाबाय दे गोसोथोनाय मोनबेसे नांगौ बायना लांबानो जाबाय लोगोफोर बेयाव गथ'नि फिसाजोफोर थानायबा लांनो हागौबा आरोना बिराद मोजां दङ ओमफ्राय फालाय हिन्जावफोरनिसो फैबाय थायो नों मा हिन्जावफोरनि फैबाय थायो बै सार्टखौ नाय सौदुगुलै नामा फाग्लानो लोगोफोर नोंथांमोना नै माबायदि नुदों आंखौ कमेन्ट खालामना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आं बेखौनो लानोसै आरोना गुफुर वाइट कालारनि थ' कमेन्ट बक्सआव खोन्थाहर माबायदि नुदों नायनो हागोन नोंथांमोनालाय उपाय गैया कमेन्टआव खोन्था गाइस माबायदि सिख्लाफोरनि दखाना सिख्लाफोरनि रुम थानायखौनो बायनानै मालाबा जागोन लोगोफोरनि खानायफोरखौ नाय माबायदि मडेलनि सिख्लाफोरनि गोजा जों जेबो लानाय जायासै थांफिनसै जिबायदि नांगौ साइज बेखौ नागिरना मोनासै आरोना फैसानि थ' जों दायो भिडिअ खालामनो पारमिसन गैया नामा राव गैया ना दे आदाया एलाव गैयानो भिडिअ खालामनो जों दायो खालामथ'नाय जानाय नङा आरोना लोगोफोर गिदिर रुमखौ नागिरना मोनाखै जाहैबाय लोगोफोर थ' आर्जेन्टलि निड पार्ट अफ टाइम थ' जिखुनु लाना फैबाय मा बुस्थु दा फरायनोसै आरोना लोगोफोर थ' मनायाव सोना लाङाखै जोङो थ' मोनाबाय बिदि केमेराया सामसां मबाइला मोनायाव बारा मोजां नुवा दै जिबायदि नुयो बेबायदि नायलांबाय थाबानो जाबाय नोंसोर जाहैबाय फ्लाइअभार ओमफ्राय जा बिथां एक्टराबो थाबायगासिनो आंजों लोगोसे ओमफ्राय नों माखौ नागिरना मोनाखैमोन होनदों एक्जिट रुमखौ नागिरना मोनाखैमोन आरोना लोगोफोर मा बुंनो गारि फिसा सोगारो गुवाहाटियाव बिराद गरम आरोना जायगायाव लोगोफोर मा बुंगोन थ' लोगोफोर जों दायो बेराय मेंग्लिजोब्बाय थ' दायो रुम फारसे बिराद मेंबाय आरोना बिराद बेरायलाबायबाय जेराव मेरावनो गस्लाखौ गांसेयाव लानाय जादिया हिसाबावबो हाब्बायमोन ओमफ्राय गस्ला मोननाय जायाखै आरोना लानायबो जादिया ओमफ्राय जों दायो रुम फारसे थांगासिनो थ' नै नायनांगोन गारिफोरखौ बिराद जाम जागासिनो बिराद जाम आरोना लोगोफोर नायनांगोन नोंथांमोना बेबायदि जाम बेरायबावनो जों दायो लिभ गाखोगासिनो आरोना नै बारा मोजां नङा सासे गिगासिनो ओइ नाहर एक्टर मा लाबोनो फार्स्ट टाइमाव गिखायो नोंथांमोनाबो जाय जाय गियो नोंथां पर्व ओके सा दौरे नागि फैसा दे सासे बुरिया खारबाय नामा थ' जों दायो नै बे बारगायाव दं आरो ना नायनांगोन नोंथांमोना नै नाय गुवाहाटि सिटिखौ माबायदि नुयो वाव अ माय गड जोंनि सायाव दं आरोना नै राजा गारिखौ बिराद थांसै एक्टर फट' खालि फट'ल' खेबजानो नागिरो हिन्जाव बायदिनो भिडिअखौ नायनानै मोजां दं लाइक साबसक्राइब कमेन्ट खालामदाबाव ओमफ्राय चेनेलावबो दाना फैदोंबा साबसक्राइब खालामबानो जाबाय ओमफ्राय भिडिअ लाबोनो बिराद गोबाव जाबायमोन दायो मोजां भिडिअ लाबोनो आं नाजागासिनो नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय थ' दिनै भिडिअआ सिम्पोल जाबाय थ' दिनै भिडिअ एसेनोसै थ' बाय बाय।